ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া যে আমাৰ বিটিচি অঞ্চলত আহি আছে আহাৰ কিবা একটাতো আছে। राजा नोंथांमोन थांनाय 13 मार्चआव बिपिएफ पार्टिया क'क्राझाराव मोदी मोनसे प्रग्राम लादोंमोन आरो बे समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिथाङा बुंदोंमोन बिटिसि बासिनि थाखाय खोब लाखि होनना बुंदोंमोन आरोना एसेबां गिदिर डाঙर माने रायजोनिनो माने प्राइम मिनिस्टार फैदों बियो माने जोंनि थाखाय लाखि माने माने रायजोफोरनि थाखाय माने बिराद लाखि होनना बुंदोंमोन आरोना नाथाय फैयै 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 मा जाबाय माने आनलाखिसो जाबाय रायजो राजा नोंथांमोन आनलाखि। दा जोङो बेयाव नुनो मोनबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन আহিয়াছে आमार प्राइम मिनिस्टार আহিयाছে होनना बिथाङा बुंदोंमोन आरोना नाथाय बे फैबाय थानायानो मानो सौफैदिया दा बेसो बिराद गिदिर सोंथि जाना थाबाय रायजोफोरनि गेजेराव। दा गोबाङानो रायजोफोरनि गेजेराव दा बुंफोरनानै होनो हायाब्ला मोजाङै मानो फैयासै रायजोफोराथ' सानसिगोन बे एकदम खस्थ' खालामनानै फैनायफ्रा बोराय बुरै खस्थ' खालामनानै फैनायफ्रा गारियाव माने टेक्सा टेक्सि खस्थ' खालामनानै फैनायफ्रा बाहागो लानो फैनायफ्रा ओंखाम उखैहाब बाहागो लाफैनायफ्राथ' बिराद गिदिर थगायबाय जोंखौ होननानै सानसिगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो थारैनो बिराद गिदिर माने बेयो माने फ्लप जादों माने रेजेक्ट होननानै बुंनानै लानांगोन आरो जों माने बिपिएफ पार्टिनि थाखाय मोदी प्रग्रामा फ्लप आरो पार्टियानो मोनसे फ्लप जादों आरो 13 मार्चनि जिनाय प्रग्रामा रायजो राजा नोंथांमोन। थ' बिदिनो दा बिराद गिदिर थांखि दंमोन बिराद गिदिर मिजिं दंमोन आरोना बे क'क्राझाराव जे 13 मार्चआव मोदी प्रग्राम लादोंमोन बिपिएफ पार्टिनि थाखाय आरो बिथाङा बिराद आसा खालामदोंमोन बिपिएफ पार्टि आसा खालामदोंमोन एसेबां गिदिर माने प्राइम मिनिस्टार फैब्ला जोंनो माबा मोनसेबाबो होलांगोन माबा मोनसे होनो थाखायसो फैखागोन नैबे बेबायदि मानोना बिथांमोना थांनाय बिटिसि एकर्ड डेआव जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय 1000 कौटि दालां बानायनायनि मुङाव खुगायाव मोनबाय आरो लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख 1500 ना 15,000 लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख खुगायाव मोनबाय थिग बेबायदिनो आरोना दा माने एकदम खुगायाव दाबिगासिनो रायजो राजा नोंथांमोन। दा जोङो बेफोरनिफ्राय हमनो हायो दा जितनाखि बिटिसि काउन्सिलखौ दा सालायबाय थादों दा रुलिं सरकार बिपिएफ पार्टिनाव माने इलेक्सन गेलेनो फैसा गैया जों बेखौ नुहुरो आरोना आरो बेयो रोखा जों नुहुरखानाय बे मोनथिखानाय दा बिथांमोना नैबे एमएलए इलेक्सन बिसायख'थिखौ माजों गेलेगोन बोरै गेलेगोन बिराद सिन्था आरोना। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अनाब्लाथ' आरो नरेन्द्र मोदी जा बिथांखौ भारतनि प्राइम मिनिस्टार अनारेबल माने रेसपेक्टेबल माननीय प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मोदी बिथांखौ जा थांखि लानानै लेंहरदोंमोन बे थांखियाथ' माने फ्लप जाखाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। थ' बेनो जोङो बुजिनानै मोनदों हमनानै मोनदों दा बिपिएफ पार्टिनाव माने इलेक्सन गेलेनो बिराद थाखाया सर्टेज जाबाय नाथाय बे कर्मिफोरा वर्कार्सफोरा खुगायाव एसे दुगा बुङो आरोना इउपिपिएलआ थैसिगोन इउपिपिएलआ 15 बोसोर माने बिसोरो जोंखौ माने बिपिएफ पार्टिखौ हानाय नंला नाख्लायनो हानाय नंला 15-20 बोसोर माने बिपिएफआनो रायजोखौ सालायसिगोन आरो गुबुन पार्टिया माने गाख्लायनो हानायनि सक्ति गैला फेजेननो हानायनि सक्ति गैला इउपिपिएलआ थैसिगोन। रायजो राजा नोंथांमोन जोङो बेबायदि साननानै
UPPL पार्टिखौ जोङो बुथारनानै लायोब्ला फोथैनानै लायोब्ला नोरजिया खालामनानै दोनोब्ला जोंनिनो खहा रायजो राजा नोंथांमोन 100% जोंनि खहा मानोना बाथ्रायाव दङ मोनसे बाथ्रा न'खरसेयाव फिसाला सासेल' थायोबा बे फिसालाया एसे दुस्थ' जायो बदमास जायो बेनिफ्राय सानै साथाम थायोब्ला मानसिफोरा मोजां जायो माने खामानिफोरखौ मोजां मावो रानलायनानै थिग बेबायदि जुदि UPPLआ जुदि गैया जायोब्ला UPPLआ जुदि BTCआव जुदि दुरबल जाबाय गैया जाबाय जोबथारबाय होनबा थिग नैबे सासेल' फिसाला बायदि आरो जागोन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आंनि दिनैनि जा टपिक माने जिथुनाखि फैगौ 2026नि MLA बिसायख'थिनि थाखाय BPF पार्टिनाव मा आंखाल जादों बेखौ नोंथांमोना आङो फोरमायनानै होबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार लाइक कमेन्ट एकदम शेयार खालामना हो ज्राव ज्राव शेयार खालामना हो जाहाथे बयबो मोनथियो नङा होमबा माने दुखुनि बाथ्राखौ एसे फोरमायनानै होनांगोन नङा होमबा जै जाथों जै बर' हारिनि जै बर'आ आरो जि स्टेपाव फैबाय बिसिम सफैनो हाबाय बिनिख्रुइ आरो आवगायबावनो हाथों जौगाबावनो हाथों जै जाथों